बिपिएफ दोलोआव जयनिं जाबाय इउपिपिएल सरकार गैला नालाय जयनिं जाबाय दा रायजोनि हाबा खामानि मावनांगौ जिहेतु आरो नुबाय जे नैबे बिपिएफ सरकारा 2035 सिम थांगोन गोलाव माने मोनसे परिकल्पना जिहेतु दं आरो बेखिनि समाव जोङो इउपिपिएल दोलोआव जदिय' दङमोन आरो जाखिनि मावनो गोनां खामानि रायजो राजा बिथांमोननि बेखौ खोब थोजासे नङाब्लाबो जथेस्थ'खिनि मावबोबाय आरो जाखिनि खामानिफोर रायजोनि मावनो गोनां आद्रा थानायफोरखौ नैबे सरकाराव थाफानानै जों मावलांनो हायो आरो बेनिखायनो इउपिपिएल दोलोखौ गारनानै जोङो बिपिएफ दोलोआव दिनै माने जुगदान जाबाय आरो खुब माने मोजां मोनदों मानो होनना बुङोब्ला जोङो जिहेतु एनडिएफबि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय जोङो साफा जोङो दैदेनगिरि आरो बिनिखायनो जि एनडिएफबिनि माखासे इस्युसफोर थाबाय जोंनि केसफोर दाबो माने पेन्डिं दङ आरो बेजों लोगोसे दाबो बहुद केडार्सफोरनि एनडिएफबि सोद्रोमा बिथांमोननि केसफोरा दाबो वारेन्टआव माने फैयो दा बेफोरबो बहुद खामानि मावनो गोनां थाबाय आरो गोनांथारसिन खामानि मावनो गोनांब्ला जे जोंनि एनडिएफबिनि जे गायसन आफादगिरि रन्जन दैमारि सार बिथाङा दासिमहालागैबो जेलावनो दङ दा बिनिखायनो नैबे दानि सरकारनि मुरब्बि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे खोथा होदों जे नैबे सरकाराव थानाय समाव जे जेलाव थानाय माखासे एनडिएफबि दैदेनगिरि इनक्लुडिं रन्जन दैमारि बिथांखौ दरननायनि जि बाथ्रा आरो बेजों लोगोसे जाखिनि केसफोर बेफोरखौ उइथड्र खालामनायनि जि बाथ्रा आरो बेखौनो नोजोर होनानै बिथाङा खामानि मावलांगोननि जि मोनसे आसा होदों आरो बेखौनो जोंबो फोथायदों आरो जों जिहेतु एनडिएफबि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय जोंनि संग्राम जोंनि दुखु दाहा जोंनि नांनाय जोंनि बावसोमनाय बेफोर गासैबो बाथ्राखौ सोरबा सासे संग्राम हाथियार हमनानै संग्रामजों फैनाय बे मुरब्बियासो बुजिगोन दा जोङो नुनो मोनदों जे हाग्रामा महिलारि बिथाङाबो मोनसे समाव हाथियार दैनानै बेबो संग्राम खालामनायमोन बिएलटिनि बिथाङा सासे गोख्रों चेयारमेनमोन आरो बिनिखायनो बिथाङा जिहेतु हाथियारनि जि मोनसे संग्राम आरो बे संग्रामनि मुल्यखौ बिथाङा मोजांसिन आरो साबसिन बुजियो आरो बिनिखायनो जोंबो जिहेतु हाथियार हमनानै जि संग्राम खालामनाय आरो बिनिखायनो बै जि हाथियार हमनानै संग्रामनि बाथ्राखौ जाय मुल्यखौ बुजियो आरो बेजोंनो आखाइ हमलायलायनानै एखेलगे खामानि मावलांनांगौनि सार्थखौ सिगांग्रो दोननानै जोङो दिनै इउपिपिएलखौ गारनानै बिपिएफ दोलोआव दिनै जों जुगदान खालामबाय आচ্ছা जिहेतु थांनाय 5 बोसोराव नोंथाङाबो सरकाराव दङ दा बेनो एक नाम्बारथ' जोंहा रन्जन दैमारि सार बिथां आरो बिथांजों लोगोसे माखासे एनआइए आरो सिबिआइ केसाव जाय बिथांमोना कनभिक्टेड जानाय आरो बिथांमोनखौ दरननांगौनि जिथुनाखि खामानिफोर बेफोर थालांदों आरो बेबायदिनो उइथड्रल अफ केसेसफ्राबो माने थाबोदों आरो बेबायदिनो रिहेबिलिटेशन्सफ्राबो माने थाबोदों दा जाखिनि एनडिएफबि रिलेटेड जे मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव थानाय बिटिआर एकर्डनि आरो बेफोर दफाफोरखौनो जाहाथे जोङो सरकाराव थानानै जों मावलांनो हायो आरो बेखौनो जोङो नोजोर होदों आरो बेनिखायनो थांनाय जि 5 बोसोराव खुब नारा नाथा नाजादोंमोनब्लाबो बहुतखिनि मावनो गोनां खामानि एनडिएफबिनि सेंग्राफोरनि आसलते बियो खुब माने थोजासे जायाखिसै आरो बेनिखायनो नैबे सरकाराव थानानै जोङो बेफोर खामानिफोरखौ जेन मावलांनो हायो मोनसे लाखिनानै